फरायसा फरायसुलि नोंथांमोन दिनै आं थाखो 9 आरो थाखो 10 नि 146 बिलाइयाव थानाय नोंसोरनि इंराजि रावखान्थि बिजाबनिफ्राय आं मोनसे बर'निफ्राय इंराजियाव राव सोलायनाय आयदा लाबोनो सानदों। बेयाव गासै मोन 16 बर'निफ्राय इंराजियाव राव सोलायनो होनाय दङ। नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय। नोंसोरनि इंराजि रावखान्थिनि 146 बिलाइयाव नोंसोरो नाय। बेयाव नायब्ला नुनो मोनगोन ए आव दङ ट्रेन्सलेट इनटु इंलिश होनाय दङ। बिनिफ्राय नायनानै नोंसोरो गोरोबनानै नायलांबाय था। गिबियावनो नोंसोरो सेआव दङ नायलांदो नोंसोरो सेआव गिबियावनो सेआव नुनो मोनगोन। बेयाव नाय दङ एआव दङ ट्रेन्सलेट इनटु इंलिश माने इंराजियाव राव सोलाय होननानै बुंनाय जादों। ट्रेन्सलेट माने राव सोलाय। एआव दङ आं गाबोन न'आव थाङा होननानै बुंदों। आं गाबोन न'आव थाङा माबोरै जागोन इंराजियाव? फरायसाफोरा मोजाङै नाय। बिनि फिननाया जागोन I shall not go to home tomorrow. tomorrow माने गाबोन। I shall not go to home tomorrow. आं गाबोन न'आव थाङा होननाय जादों। फिउचार इनडेफिनिट टेन्सआवनो दङ बियो। आरो नैयाव दङ नैनि बर'आव दङ निखावरिखौ हेफाजाब होनांगौ होननानै होदों बेयाव। निखावरिखौ हेफाजाब होनांगौ। बेयो प्रेजेन्ट इनडेफिनिटआवनो दङ। बिनि राव सोलायनाया जागोन इंराजियाव We should help the poor. बेबायदि जागोन। निखावरिखौ हेफाजाब होनांगौ होननाया इंराजियाव जागोन We should help the poor. poor माने गोरिब बा निखावरि, help माने हेफाजाब होनाय। थामथियाव दङ नायदो नोंसोरो नों दिनैनो थांनो हागोन ना? दिनैनो माने Could you go today? बेबायदि होननांगोन। नों दिनैनो थांनो हागोन ना? Could you go today? बेबायदि बुंनो हागोन। सोंनायावनो लानांगोन। ब्रैथियाव दङ आं बे खामानिखौ मावनो साहस खालामा होनना बुंदों। बर'आव दङ आं बे खामानिखौ मावनो साहस खालामा। दाना इंराजियाव जागोन बिनि राव सोलायनाया I don't dare to do this work. I don't dare माने साहस खालामनायखौ बुङो। I don't dare to do this work. बेबायदि। दानिया बायाव दङ बे घड़ीखौ फोसाबनो गोनां जादों। बे घड़ी होनोब्ला इन्जुर घड़ीबो जानो हागौ। बे घड़ीखौ फोसाबनो गोनां जादों होनना बुंदों। बेखौ इंराजियाव लाङोबा जागोन This clock is need to be cleaned. फोसाबनो गोनां जादों। clean माने फोसाबनायखौ बुंदों। need to be माने गोनां जानाय। This clock is need to be cleaned. दानिया द'आव दङ जोंहा फुंनि 10 रिंगानि सिगाङाव ओंखाम जाया होननानै बुंदों। 10 रिंगानि सिगाङाव ओंखाम जाया। बेखौ मा बुंनाय जादों दि फुंनि 10 रिंगानि सिगाङाव ओंखामखौ जानाय जाया होनदों। We do not have rice before 10 o'clock in the morning होननानै बुंदों। We do not have rice माने जों जायाखौ बुजायदों। Before 10 o'clock in the morning बे खोथाखौ बुजायदों। बिसोरनाव सैमा गैया होननानै बुंदों। स्नियाव बिसोरनाव सैमा गैया बेबायदि होनना बुंदों। बिनि इंराजियाव मा जागोन बियो नायदो They have no dog होननानै बुंदों। माने बिसोरनाव सैमा गैया। They have no dog. देजों have जायो। No dog माने सैमा गैया। दानिया 9आव नायदो नों न'निफ्राय लाइजाम मोनबाय ना होननानै बुंदों। बेखौ जुदि इंराजियाव लाङोब्ला मा जागोन नायदो Have you got a letter from home? बेबायदि जागोन। नोंसोर नाय
इंराजियाव बेबायदि जायो दानिया गुआव नाय बेनि बागै नोंहा जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया माने बेनि बागै नोंहा जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया बेखौ इंराजियाव बुंगोन You have nothing to worry about it. You have nothing to worry about it. बेबायदि बुंनांगोन दानिया जियाव नाय जियाव होदों बेलासियाव अखा हानो हागौ होनदों माने सम्भावना दङ अखा हानो हागौ बेलासियाव अखा हानो हागौ बेखौ इंराजियाव बुंगोन It may rain in the afternoon माने It may rain अखा हानो हागौ बबेयाव In the afternoon माने बेलासियाव अखा हानो हागौ बेखौ बुंनाय जादों दानिया जिसेयाव नायदो होंगो दोंगोनि गेजेराव आं बिथांखौ नागिरना दिहुननो हायाखिसै होंगो दोंगो होनना बुंदों बेयाव बिथांखौ नागिरना मोनाखैसै होनना बुंदों दा बेखौ इंराजियाव माबोरै बुंगोन I could not find out him in the crowd माने मानसिनि होंगो दोंगोखौ जोङो crowd होनना बुंनो हायो बेबायदिनो जिनैयाव नायदो बे लाजिनांथावखौ आं सहायनो हायाखै होनदों इंराजियाव नायदो बेखौ माबोरै बुङो I am not able to bear this shameful act माने shameful माने लाजिनांथाव खामानि आं बेखौ सहायनो हाया होननानै बुंदों बेयाव हायाखै I am not able दानिया जिथामाव नायदो अन्नानै साहा कापसे मोनगोन ना सोंनाय बियो अन्नानै होनदों अन्नानै होनब्लाथ' मिथिखायो मा बुङो दा बेयाव नायदो please may I have a cup of tea please may I have a cup of tea माने अन्नानै आं साहा कापसे मोनगोन ना आंनो साहा कापसे होगोन ना बेबायदि जायो आरो दाना बिदिनो जिब्रैयाव नायदो जिब्रैयाव होदों बिथाङा बेयाव थानाय समाव फ्राय जोंहानि न'आव हाबफैदोंमोन होनना बुंदों माने past tense बियो बिथाङा बेयाव थानाय समाव होनना बुंदों दा बियो जागोन He often came to our house when he was here जेब्ला बियो बेयाव दंमोन अब्ला बियो जोंनाव फैबाय थायोमोन होननानै बुंदों फ्राय दाना जिबायाव दङ गथ'आ ओंखाम जाबायना बे सोंनाय सेन्टेन्स बियो बेखौ इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्स होनना बुङो गथ'आ ओंखाम जाबायना Has the child taken rice बेखौ थार्ड पार्सन हिसाबै होनाय जादों Has the child taken rice ओंखाम जानायखौ taken rice होदों दा बिदिनो जिद'आव नाय बियो दानो न'आव थांनायनि गोनांथि दं दा सोंदों बियो दानो न'आव थांनायनि गोनांथि दं नामा होननानै होमबा बियो जागोन Does he has need of going home right now माने दानो बियो न'आव थांनांगौनि गोनांथि दं जानो बे खोथाखौ सोंदों बेबायदि सोंनायखौनो होदों बेयाव बेबायदिनोसै फरायसाफोर आं एसेसिम नोंसोरनो बेबायदि राव सोलायनायखौ होनाय जाबाय गोजोन्थों